2018 इलेक्शन तंफुरो 2017 गोबां तिप्रासान बागि काप खामो किन्तु तिनी कुनो इलेक्शन करे हाइपानो महाराज काबुई दङो महाराज हाइपानो बेराई दङो दिल्लीओ कक साई दङो मियाबो अमित शाह मालायै दिल्लीओ चिनी बरकनि नांमानि ककननो महाराज सालाय फायो अ कक रकनो जों माइको जतन साइमाया किन्तु दिन फाइ दङ दाखुग्रक जोंनो जेसेबानो बुइका सुनान नायथं गेबेंनान नायथं महाराजानि नेतृत्वे तिप्रासारक नाय मोथां माननाय चिनी सानमा नायमा जों माननाय फियाबा जों नेतानो चङै 5 बछर आं उसिगां मा साका बछर बछर 10 बछर 20 बछर जों खरकसा नेतानो जों सुजुग मारिनाय दशरथ देवनो जदि 20 बछर नाय मानु हुके महाराजनो ताङै 20 बछर नाय मायां नाय महाराज निश्चय बिनि कैपासिटी कैपेबिलिटी नो फुनुगनाय गोबां कक आं साना नायलिया मो मेसेज थांदों तिनी आनि परे महाराज